हेलौ नोंथांमोन आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरग्रोबाय सिगाङावनो। दायो दिनैनि टपिकआ जाहैबाय आङो बुंनो सानदों जे इउटिउबाव मिउजिकखौ बोरै आपल'ड खालामो। गोबां मानसिफ्रानो आन्दायो जेनेबा भिडिअ कन्टेन्ट डाइरेक्ट आपल'ड खालामनाय भिडिअ ओंखारो, नाथाय इउटिउबाव आपल'ड खालामनो थाखाय मिउजिकखौ माबोरै आपल'ड खालामो आं बिनि सोमोन्दै खोन्थालांगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनो हागोन। अन्नानै बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे आंनि गोदान नेक्स्ट भिडिअआव नोंथाङा नटिफिकेसन मोनहैयो। दा फैदो, सिगां जोंहा मिउजिकखौ एरेन्ज खालामखांनायनि उनाव मा खालामनांगौ, इउटिउबाव आपल'ड खालामनो थाखाय जोङो मोनसे माबाखौ क्रमआव थांनानै गुगोलखौ अपेन खालामना लानांगौ बा गुगोलाव थांनांगौ आरो बेवहाय जोंहा लिरनांगौ जाहैबाय tunes to tube.com बिनि उनाव सार्च खालामदो। र' एसे लेजि जादों। नै बे अपेन जाबाय। बिनि उनाव जोंहा लास्टाव मोनगोन नै साइन इन उइथ गुगोल, बेखौ जों साइन इन खालामदो। नोंना इउटिउब चेनेला जेनेबा बबेजों साइन इन दङ बेखौ खालामदो। नै आंना मोननै दं दै, नैबे आंनि दा डिजे क्रिएसना आं जेनेबा नैखौ होबाय नै नै साइन इन खालामबाय आं। साइन इन खालामनाय लोगो लोगो नै बेवहाय बेबायदि ओंखारगोन। लास्टाव नायदो एलाउड, बे एलाउडआव नों थुना हो। बिनि उनाव फैबाय नै आपडेट ओंखारबाय, आपल'ड फाइल ओंखारदों ना। बे आपल'ड फाइल ओंखारनाय लोगो लोगो नों बेवहाय आपल'ड खालामदो। जेनेबा ओरै खालामबाय, आपल'ड खालामबाय, नै फाइलाव थांदो। दाना ओरै नै लेफ्ट साइडआव ओंखारगोन बेबायदि। नोङो जेनेबा मिउजिक अडिअ फाइल नै एगजामपोल आं खोन्थानोसै नै नों बबेखौ नांगौ अडिअ'आ। जेनेबा आं नैबेखौ मोनसे बिग्राय ब्रह्मनिखौ बानायबाय, अकेआव थुदो। नैबे आपल'ड जाबाय नै। आरो नों जेनेबा बेवहाय स्क्रिनाव दिदोमै थाबाय थानाय माबा ओंखारोना, स्क्रिनाव दोननो थाखाय नोङो जायखिजाया मोनसे माबा खालामदो, फट'। जेनेबा बबेखौ दोननो फट'आ, एगजामपोलाव बबेखौ दोननो, जेनेबा आं बेखौ दोनबाय नै। बेखौ आं आपल'ड खालामबाय। बे आपल'ड जाखांनायनि उनाव बे आपल'ड जागोन। लास्टाव नैबेहाय नों बानायनो हागोन साइजखौ। नै मा खालामनो, इमेजआ 3D नांगौ ना मा नांगौ मोनगोन। लास्टाव दा बे आपल'ड जाखांनायनि उनाव नैबाव टाइटेल दं, नै टाइटेलखौ नोंबो सोलायनो हागोन। नों जेनेबा इउटिउबाव मा टाइटेल होयो बेखौ टाइटेलखौ होदो। जेनेबा बड' मिउजिक होबाय आङो, बड' मिउजिक जाबायना। डिसक्रिपसन लिरनो हागोन नोङो बेबायदि आरो डिसक्रिपसन होबाय जेनेबा। बिनि उनाव टेग मा होबाय, जाबायना। बिनि उनाव फैदो आरो नों दा प्राइभेटाव होनो ना मानो आरो टेक्सबो दङ नै होनो हागोन। ओमफ्राय भिडिअ साइज होनो हागोन, नै माबायदि होनो, केटागरिया मिउजिक ना मा नोंबो सेलेक्ट खालामनो हागोन। जेरै नै स्पर्टस मा नोंथाङाथ' बेखौ मिथिखागोन। बिनि उनाव लास्टाव नै फैदो, र' बेवहाय ओंखारथ'वाखै माने आपल'ड जायाखै नालाय नैबेयो। बे आपल'ड जाखांनायनि उनाव नैबे लास्टाव मोनसे ओंखारगोन दै, नैबेहाय सेन्ड भिडिअ टु इउटिउब दङ। बेवहाय मोनसे गोथां साइन ओंखारगोन। बेवहाय थुब्लानो नोंथाङा मा जागोन, नैबे आपल'ड जानाय मिउजिकआ डाइरेक्ट नोंना माबायाव थांबाय आरो इउटिउबाव थांगोन। नों इउटिउबखौ अपेन खालामनानै नायहैदो, अब्लानो आपल'ड जागोन। बेखिनियानो दै नोंथांमोन।